दिनै जोंनि बिटिआर सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनाय बायदियै फरेस्ट बिफाननिफ्राय बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स मोनसे खुंदों। जाय कनफारेन्सनि गेजेरजों मानास नेशनेल पार्क आरो रायमना नेशनेल पार्क ओमफ्राय बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरि आरो चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरि बेफोरनि हाग्रा बंग्राखौ जों माबोरै रैखाथि होगोन आरो बिनि बिफां लाइफां जिब जुनारा बेसेबां गोजौ थाखोनि बेफोरखौ जोङो स्टाडि खालामनायजों लोगोसे जेरावहाय मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय जेरै इटालि बांलादेश भुटाननिफ्राय दिनै रिसार्च पार्सनफोर जोंनाव फैदों आरो भारतनि खना खनला जायगानिफ्राय रिसार्च पार्सनफोर फैदों। बिथांमोना जोंनि बे हालामनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि हाग्रा बंग्राजों सोमोन्दो थानाय बिफां लाइफांजों सोमोन्दो थानाय मिथिंगाजों सोमोन्दो थानायखौ जोङो बिथांमोननो मोनथिहोगोन आरो बेखौ मुलुगनि मानसिफोरनो जोंनि आखुथायखौ जोंनि ट्रेडिशनखौ जोंनि कालचारखौ जोंनि मा होनो रावखौ जोंनि आसार खान्थिखौ बेफोरखौ जों मिथिहोनो थाखाय जों बेबस्था लादों आरो बिथांमोननिफ्रायबो जोंहा गोबां सोलोंनो गोनां दङ। जोङो जाखिनि रोंदों जाखिनि जोंहा दङ बेखौ बांसिन डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौ दंखाय जोङो बेखौ क'एक्जिस्टिं हिसाबै जों बे हाबाफारिखौ जों इन्टारनेशनेल मोनसे वाइल्ड लाइफ कनफारेन्स हिसाबै खुंनाय जादों। प्रिन्स एरियानि साखाथि फाखाथिनि नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय गामियारिफोरखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जेब्लायबो सेलुट खालामनांगोन। मानोना जोंनि साखाथि फाखाथिनि प्रिन्स एरियानि मानसिफ्रा जोंखौ जुदि हेफाजाब होआमोनब्ला जोङो दिनै नेशनेल पार्कखौ रैखाथि खालामनो हायामोन। जोंनि सरकारा जेसेबांखि नाजायाथों मानो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रांथि गैयाबा एवेयारनेस जुदि जायाब्ला बेखौ संरैखा होनाया एसेबां गोरलै नङा। गतिके बिथांमोनानो जोंनि बे हाग्रानि दैदेनगिरि, बिथांमोनानो बे हाग्रानि गायसनगिरि, बिथांमोनानो बे हाग्राखौ दाव खालामगिरि। नंखायनो कमप्लिटलि बिथांमोननि सायाव सोनारो आरो बिथांमोनखौनो जोङो माबोरै टुरिजिम सेक्टराव इक'नमिकेलि जोंनि बे हालामनि मानसिफोरखौ जोङो स्ट्रं खालामनो हायो बे नोजोरजोंबो दिनै इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सखौ खुंनाय जादों। सरासनस्रायै जोंनि बर'फ्रा हाग्राजों गोबां सोमोन्दो दंखायो, बिफां लाइफां जिब जुनारजों गोबां सोमोन्दो दंखायो। मानोना दिनैनिल' नङा बर' हारिया 7,000 बोसोर जोङो रायजो जाबोबाय। जाय बर'फ्रा महाभारतनि दावहायाव कौरबफोरनि जानानै पान्डबफोरनि जानानै गुबुन गुबुन राजा महाराजाफोरखौ राजखुंगुरफोरखौ गाज्रियैनो फेजेननो हादोंमोन। बे हारिया जेरावबो जै मैखा। गतिके जों जेरावहाय गोदोनिफ्रायनो बहुत गोजौ थाखोनि मोनसे हारिखा आरो बिफां लाइफांजों जोंहा सोमोन्दो दंखायो। जों जेब्लायबो कनसियासखा। जास्ट जोंनाव मोनसेल' गोनांथि जानानै फैदों सोलोंथाइखौ जोङो गोख्रों खालामनायनि, गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों जोङो जोंनि इयुन जोलैखौ आवगायलाङोब्ला जोंनि जा मावनांगौ खामानि बेखौ जों मावलायनाङा, बिथांमोना जोंनि जेनेरेसना ओरैनो मावलांखागोन। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।